हेलौ लोगोफोर खुलुमबाय फिन खनसेबाव आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय आङो दायो बे समावहाय बड'लेण्ड मार्टार्सआवहाय दंफैयो आरोना लोगोफोर मानोना जोंनाव आलासिफोर बेरायनो फैदों नालाय बेखायनो बिसोरखौ देखायनो होननानै फैदों आरो जुदि बिदिबा नायलांबाय थादों नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ बिबारा जा मोजां बारदों दालिया फुल हरैबो बारदों ग्रिन बिबारा नै जा समायदों दावखांलायबाय आङो मा दालाय होननानै नायदो दै गदों आरो दै गनायखौनो फागथ'लायदों बेरायनो फैग्रा आलासिफ्रा बिब' बिनानाव दै गदों बेहाय खलाव दै होयो आरोना बिबारा जा समायना बारदों नै बेखौ साबसिन नुदों नै आयो जा अनथावनाखा
बिबारा जा समायनानो